Hi guys, welcome back to my new vlog. Đây là Gopher, जोंहा बोराय बुरि सानैबो थांलायनोसै आरो बेंकआव थांनो। दाखालि जोंनाव जायाखै माने दा गुबुन दाबसे जायगायाव थांनो आरो हेलमेट गानखाबाय नै थांसै आरो सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै हो, भिडिअखौ मोजां मोनोबा जोबजासिम नायलांदो। जों होमबा लोगोफोर थांहोलांबाय थानोसै, जिखिनि हायो देखायलांबाय थासिगोन लामा। दिनै जोङो इ लामाथिं थाङा, हाइवे मारिगोन दिनै। सान्दुङाबो गोसा थांलांबाय थानोसै लोगोफोर जोङो फैयै भबानिपुर मोनबाय। भबानिपुरनिफ्राय सोलाबबाय आङो ओरै जों दा हाइरड मारिबाय आरो लामा स्रां बोरला साइड भाषा गामि जायगा नै मोनफैबाय जोंहा बेंकआव फैबाय দুটাই তাতে খাওয়া তাকে দিয়ে দিলে হবে। Bare kerjaan ini, nah itu nyana. Hang nó xây được cờ phơ nơi mưa nắng
बाबला डिउटि जादों मोनफैलायबाय लोगोफोर नै ओंखाम दै गैया जोंहा दिनै आयौ इमलाव जाजोबलायबाय मा होदों मावजि दानि खमफ्रेंआ इ फांसे दंबोयो फिसा फिसा नायदो होमबा लोगोफोर दिनै ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नायसै नेक्स्ट गोदान ब्लगाव गासैखौबो लोगो मोनलायगोन बाय बाय